खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय। जोबोद सान्दुं गोसा थेवब्लाबो नोंथांमोननि गेजेराव साननैसो गेप थानायलाय दिनै फिसा भिडिअ लानानै फैलायबाय। बेनो जाहैबाय जोंनि गोबां बिराद गोनांथार मिथिनांगौ बाथ्रा नङा होननानै आं सानदों, थेवब्लाबो आं बानायदों जिहेतु नोंथांमोना गाज्रि मोननाङा जे बेखौ नोंथांमोना मिथिखागौ जानो हाबाय। नैबे गुवाहाटी नोगोरमानि अभारब्रिज, बे अभारब्रिजआनो जाहैबाय बाथौफुरि आइसबिटि अभारब्रिज। बे अभारब्रिजनि साखाथियाव बे बाथौफुरि बे आइसबिटियाबो बाथौफुरि ओनसोलावनो गोलैयो। बाथौफुरि हालाम बा ओनसोलानो होनगोन। थारैनो बिनि सायाव नोंथांमोना बयबो मिथिखागौ जे बे आइसबिटि अभारब्रिजनि साखाथियावनो थानाय बर' साहित्य सभानि मोनसे मा होनगोन समाज थुनलाइ हारिमुवारि मावथांखिसालि बर' थुनलाइ आफाद, बिनिनो नोंथांमोननो थासारि एबा बे बिल्डिंनि सोरगिदिं समायना थासारिखौ नैबे भिडिअनि गेजेरजोंनो दिन्थिनो होननानै आखायाव लादों। दै लोंनो थाखाय होदों बे रुपनाथ ब्रह्म बास स्टेन्ड। बिनि सायावबो नोंथांमोननो भिडिअखौ लाबोगोन आं। रुपनाथ ब्रह्म होनोब्ला जों बयबो मिथिखागौ बे बर'नि सासे अलंबार। जिहेतु आइसबिटि बे आइसबिटिनि सायावबो नोंथांमोननो बे साननैसोनि गेजेरावनो मोनसे भिडिअ लाबोनो आं नागिरदों। बेयाव आं बारा गोलाव खोथा आरो इम्पर्टेन्ट बा गोनां खोथा आं नोंथांमोननो फोरमायनो हायाबो जानो हागौ, थेवब्लाबो दिनै इउटुबाव सानफ्रामबो सर्सा बा रानिं जाबाय थानांगौखायनो जिहेतु भिडिअ बानायनो गोनां जादों। खिन्थु बे भिडिअखौ इम्पर्टेन्ट होननानै नोंथांमोननो आं बुंनो सानाखै। बे भिडिअनि दिन्थिनाया गोनांथिथार होननानै सानाखै, थेवब्लाबो जितु बर' थुनलाइ आफाद होनोब्ला बर'नि देरसिन आफाद, गागि आफाद, बर'नि गागि दं, बिल्डिंफोर दं। बे बिल्डिंआव हाबनो थाखाय बा बेयाव हाबनो थाखाय हाबजेननाय लामानि साखाथियाव गोबां समायना समायना दंफांबो दं, नाथाय बे दंफां लाइफांफ्रा बेसे फोसाबनांगौ जानानै दङ। बे गासै सोरगिदिं नुथाय बे गासैबो बिल्डिंआ बर' थुनलाइ आफादनि, बेखौनो गाहाय मावख'बो बुंनाय जायो खोमा। बेयाव आङो लाइब्रेरि केम्प मिउजियाम निफ्राय नैबे थुनलाइ आफादनि गायसन सान बायदि बायदि सानफोर फैयोब्ला बेयाव बर' थुनलाइ आफादनि नेरसोन लग' गोनां फिरफिलाखौ बिरहोनाय जायो गोमो गाबनि। मुंख्लं खाम्फा होनो, बे मुंख्लं खाम्फायाव गोबां सुबुंनि नामफोर लिरनाय दं, बबे सनाव सोर मुंख्लं बर' थुनलाइ आफादनि थाखाय बर' रावनि थाखाय मुंख्लं जादोंमोन। थारैनो बे गासैबो सम आरो बबे सनाव रुंसारि जानाय आरो बिथांमोननि जितु मुंफोरखौ लिरनाय जादों, एड्रेसफोरखौ लिरनाय जादों, गासैबो थंफोरखौ बेयाव होनाय जादों, सोरो बर' रावनि थाखाय जिउ बावदोंमोन। बिनि सायाव बेयाव गासै नोंथांमोना बर' थुनलाइनि दैदेनगिरि आरो रुंसारि बिथांमोनखौ, मुंख्लं बिथांमोनखौथ' बयबो मिथिखागौ, जाय बिथांमोना बर' रावनि थाखायनो जितु जिउ बावनांदों। बिनि सायावथ' गासैबो बर' सुबुंफोरा बेफोरनि मोनफा मोनफा बिहोमा आरो बिहोमा होलांनायफोरखौ जों बयबो बिटिनिफ्राय ओरै फैनानै बेयाव साहित्य भबनाव हाबफैयोब्ला ओरै नुगोन जोङो, ओरै सोरगिदिं नुगोन बेयाव बाथौफुरि आहमगाव, बे बाथौफुरि सेन्ट्रेल बाथौनि मन्दिर। जोङो सेन्ट्रेल बाथौनि मन्दिरजों नांजाबनानै जिहेतु बे साहित्य भबना दं। केमेरा पार्सन बिथांखौ फैनो थाखाय खावलायबाय। बै नुहुरनायानो जितु सेन्ट्रेल बाथौ, मिरु बाथौ गौथुमनि जिहेतु गाहाय मन्दिर आरो बेनो, बेयावनो मिरुनि जिहेतु बाथौ मन्दिरा जागोन। बे सोरगिदिं नुहुरनाय जायगाफ्रा सोब बर' आरो बर' गामि। बेयावनो बाथौफुरि हाइ स्कुल आरो माने आहमगाव बर' गामि, बे बर' गामिफ्राबो बेयावनो साखाथि फाखाथि नांजाबजोबनानै दङ। ओरैजाय बाथौफुरि, गरसुक, गोबां जायगानि बेंखननायनि सिङावनो जोङो बे बर' साहित्य सभा कमप्लेक्स आरो बेबायदिनो बेनि सोरगिदिं साखाथि फाखाथि गोबां गिदिर गिदिर मोजां प्राइभेट फरायसालिफोर दङ, कलेज, इउनिभारसिटि, रयेल ग्लबेल इउनिभारसिटिफोर, गोबां माने गुरुकुल स्कुल, बिदिनो गोबां स्कुलफ्रा बे साखाथि फाखाथि दङ। बेयाव फैब्ला नोंथांमोना बेफोरनि थासारि आरो बेयाव सोरबाफोर मालाबाफोर बेरायनो फैयोब्ला बे बाथौफुरियाव फैयोब्ला गासैबो बर' गोजा आरो बर' सुबुङानो लोगो मोनजोबगोन। थारैनो बेनिखायनो बे जायगायाव फैयोब्ला गावखौनो एसे
मोजां मोनो गुवाहाटी नोगोरमायाव फैब्ला गावखौनो एसे गोजोननाय मोनो मानोना बेयाव जे खोब गोबां बर' गामिफोर जानानै दङ आरो बर'फोर दं बेनिखायनो गुवाहाटीयाव फैब्ला बे बाथौफुरियाव फैनानै बेनि थासारि आरो बे ओनसोलनि बर'फोरजों सिना परिचय खालामलायोब्ला नोंथाङाबो गोजोननाय मोननो हागोन। बेनिखायनो बे भिडिअखौ दिनै बानायदोंमोन आं बारा गुरुत्वपूर्ण भिडिअ जायाखैबो जानो हागौ थेवब्लाबो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो शेयार खालामदो आरो नोंथांमोना आंखौ सापर्ट होबाय थादो जिहेतु कमेन्ट खालाम जे आं माबायदि भिडिअ लाबोनांगौ होनब्लाना आङो नोंथांमोननि बे खावलायनाय लेखा खामानिखौ मावनो एसे बोलो मोनो। गोजोन्थों।